जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड दिनै बिथांमोना हयथ' गावसोरनि साननायनि गेजेरजों बे अल्टारनेटिभ पार्टीखौ दादों जानांगौ। दा आङो बिनि गेजेराव मोनसे उदाहरनसो लाबोनो नागिरदों जे आइरन शर्मिला बिथांखौ बयबो मिथिगौ। 2000आवहाय जेब्ला 10 जन सिभिलियानफोरखौ मणिपुराव गावथारदोंमोन, बेनिफ्राय आर्मड फोर्स स्पेशल पावार एक्टखौ बोखारनो थाखाय आइरन शर्मिलाया 16 बोसोर हांगार स्ट्राइक खालामदोंमोन। 16 बोसोर हांगार स्ट्राइक खालामनायनि उनाव बियो जेब्ला 2017आवहाय इलेक्शनाव बाहागो लाबाय, इलेक्शनाव बाहागो लायोब्ला बे गेलेबा बेसेबां मोनदों? मात्र 90थाल' मोनदों। दा इसेबां पपुलार मानसिया 90थाल' मोननांगौथ' प्रश्न जाया, नङा होमबा? 90थाल' मोननांगौ खुनु प्रश्नआनो जाया। बेयो गोबां हिउज नाम्बार उइदाउट कन्टेस्ट पास जानांगौमोन, देरहानांगौमोन। दा दिनैनि थारिखआवबो जोंनि हालामावबो बिदिनो जादों जे आब' अनजालि दैमारिखौ गोबाङानो रेसपेक्ट खालामो, मानियो। दिनै बिथाङा बै समावबो इलेक्शन गेलेदों, नाथाय जेनदों। दिनैनि थारिखआवबो आब' अनजालिया बर'फोरनि थाखाय गोबां खामानि मावबाय, जोङो बिथांखौ रेसपेक्ट खालामो, बिथांनि फेमिलिफोरखौ जों गासैखौबो रेसपेक्ट खालामो। दा गमामायैनो जुदि जेनोब्ला नैबे आइरन शर्मिलानि बायदि, आं ओंखायनो बेखौ उदाहरनाव लाबोग्रोखादों। दा देरहागोनखौथ' बेसेबां रावबो रोखायै बुंनो हाया। दा गमामायैनो जुदि जेनमारोबा बिथांनि बै समनि जेसेबां दुखु खस्थ' लाबोनाय हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय, बेफोर गासिबो फैलार जाजोबो। बिथांनि जे मान सन्मान बैफोरबो माने गैया जालांनो हमो। दा आइरन शर्मिलाया 16 बोसोर बेबायदि हांगार स्ट्राइक खालामनानै जुदि जेनोब्ला, बिथाङा बेनिखायनो बुंदों पलिटिक्स इज नट माय काप अफ टि होननानै आरोखि। दा बेबायदिनो जाहैगोन आब' अनजालिनि जारिमिनफोरावबो आं बेखौसो नुहुरदों जे दिनैनि थारिखआव जोंनि एक्स एनडिपिफोराबो माखासेफोरा दिनैसिमहालागै जयैनो दंमोन, नाथाय जेब्लाना राजनितिखौ फोसावबाय, दिनै जिल्ला जिल्ला माखासेफ्रा गालांनोसो हमदों। जोंजों कन्टेक्ट खालामहरदों जे अल्टारनेटिभ पार्टी दाबाय सार, बियो अल्टारनेटिभआ मा जागोन बुजिया, हयथ' सोरनिबा उदैनि थाखाय अल्टारनेटिभसो जागोन नामा, बिसिमहालागै बेस्राफोर बुंहरो सेंग्राफ्रा। दा बेनिखायनो मा जाहैगोन बुंस' हाया, नाथाय जोंनि नोजोराव, जोंनि नुहुरनायाव दिनैनि थारिखआव जोंहा इसेबां गोगोम गोरा पार्टी थाखासेयाव गुबुन मोनसे आरो बड'लेण्डआवहाय पार्टी दानानै जे बेयो मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन, आंनि बिजिरनायाव आं बेखौ नुहुराखै।